Monolong travel rail station thangmani lama repairing samong khlaijakmani hasing bai simi lepawi klangai thangmano mokolo klai khapurjakliya angai monorail station ni malkhongmo thonai bodolok palpalkhe aro samong khlairinai contractor yakheba samong naikoloi tongnai miton sorkarno jaikhe sajakliya angai koktuma thunai rokni buskango sabui khnarikha abo haike samong khlaijagai tongmani neta rokni yak tonggoida abo haike khlaijagai tongkhana hनै amchaini MLA MDC rokbo asuk 2 number khe samung khlaijagai tongmano je sakhai phano mokolo klaina ungthong hनै sawi khnarikha joyakare khnainadi tamsaka kubikok TV ni mangthliwo lama monorail station जों तरो गोबां जों साइडनि बरक जों जत माल खुंसालकनाय ए अबाहाके लामा हाखर थुलु बालु रनो जे सामं खलायनाय अ कन्ट्रेक्टर नां कोइनाय बिनि सामंनो बका हाफे खलायनाय बागै कारण याक बासि तिसे मानो नायनायदि जत नाहनायदि हासिंबो एकदम हासिं हामियाव गाना गिनिनि हासिंसो नाहारि सामं खलाय बरक अच्छा दारा अबो जों फाय जे नुक माने अबो बदिनो अबो खलायजाक माने खोना सामो तिनि तामुबार तिनि बुधबार बो समबाराव खैबो समबार ने आसु दिनि यागलो फानो रागियाखो इके जों जदि न साकातै जों बरफ प्लां गारि बरफ प्लांनि थाखादि हिंके साकानि दागता मंनाय अबनो अवस्था तामंनाय बा हायनो हायबो खायबो खायासो तेबोसे जों दारामुं केबे मुं मानजाकनाय इके जों तोरा गोबां मा एरिया सिनि यांगो सामुनो मानिकपुर दमसरा नेपाल तिला होते सिनि गोबां मा एरिया छयलेंका लालसरा गोबां मा एरियानि बरफ जों यांगो अ जागा कायसा सिनि रेल स्टेशन नरखे अ रेल स्टेशननि मालखुं मथरनाय जों गारि चालकनाय र गारि चालकनाय अच्छा दारा नरकनो टेकेसा सुमुं जे लाहार सनामजाक माने याखेबा मेंटेनेंस अबो जे खलायजाक मानो नरकनि बखाकते तामो सर्टिफाइड याखे खाफुरजाकलि आबो हायदे ताम तामो बबो हाय मान खनर अर ताबो मिको अबो याक सनांग नाय दङ नायनायदि ता बते साहाय अब्रो घादि एक सप्ताहनि कोइ या सालतामसे कायको सालतामसे कायको बाहाय जदि लामा सामु खायके सिनि बागै बेलाय केबो जाया नुजानाय जे सामु खलायनाय बा जे सामु खायनाय रक बरकनां हाय कयफिनाय नरक जे सारि जागाफाना हासिंसा बा सिमेन्ट बुइ सामु खायदि जोंनो थांनाय जोंनो फायनाय जतनि बागैनो लामा तबो सायसुनि बागैया आबन बागै किसा काहामके खलायलेनि बागै अ जे सामुं खलायनाय कन्ट्राक्टर बनि मुं सायदे मानरा बिनि मुं तो आं सायमिया कन्ट्राक्टरनि मुं केबो सायमानो दं दलनि बिसिं जों अबनो गसिसिना हारमाया बिनि फानथुं खानाफानथुं फायखांके जदि कन्ट्राक्टर जदि फायखांके जों हाय पालके फायलेयर सालायनि बनो निनि जेता सामु खायमानो अबतो इखो तैसे काहामके खलायनि बागै कारण बिनि तोर कुनु मते हायनो ताला रिसि थानानि बो गोबा हाय जदि नों ताखे नायनायदि तैसे जों बर जतन फाय जों बर ड्राइवर फाय नायलायजा अब कुनु लामानि जायजा अब कुनु गयरमानि जायजा अब हायना हासिंसा सिमिसि लखलाय क्लां थांसि व जागा तमुं नो नरकनि बखाकते के सामुं जायखे काहामके खलायजे हंगाकाय नरकले तामु याफ्रिसेनाय फायनाय बुसकां सालदो बिनि बागै पालखे तैसे हायना हाय कमप्लेन खायनाय अबनो तैसे सामु बो काहामके खायनि बागै नरखे बो बदल नंगै याफ्रिसेनाय बा बो अर्गानाइजेशन जों अर केबल जों पार्टीनि तरफ थेगे जों अबनो सानान थाइया जों खरकसा चिनर मोनोरेल स्टेशन जों कमिटि खालामदों दङ कमिटि हिके जों डिसिप्लिन ग्रुप जों बर कुनु पार्टी बे कुनु लग्न करे जों जतन गारि चालकनाय परिश्रम खायनाय बरक जों डेली जों बर फायो बरक रकाव तलांग जों केव बाय कुनु जों मन मालिनों ना मुसिंजा तामखे जेता लामा सामु खलायनाय बना आं कयनाय अ सामुनो काहामके तैसे बो नायखानि मटर श्रमिक यूनियन रेल स्टेशननि बखाकते खलायजा सिनि डिसिप्लिन ग्रुप न होति जों तैसे कबकनाय बनक तैसे सामुनो खलायनि बागै जदि तुमुं खलायांखाके जों लामानो जों गसिना हारमाया बतलाक ता खायथुं बहाय कन्ट्रेक्टर टेबो दङ आ बरक फाय खायथुं अमाके 2 नाम्बारि रखते तो जों बो चिनर न होति जों गसिना हारमाया अम थाइबो जा किछ अबके मनु दला डिस्ट्रिक्ट अम रेल स्टेशन कायसा हाजों हाय साफिरो अब गोबां मा एरिया तेर जों कायसा और मोनोरेल स्टेशन सामुनो मानिकपुर दमासरा यांगो नेपाल तिला छयलेंका लालसरा गोबां मा एरिया तियै सिबारि यांगो तेब दङ मासलि और कायसा जों रेल स्टेशन अ जागानो जों जेसेके फनो और कत काहाम फायो हामे फायो ह लामा कायसाबो जतनि बागै जों थानानै हिमनि बागै सुबिदा और गामिनि बरकबो थाङो गोबां मा जागानि बरकबो फायो गारि इमार्जेन्सि जों लायनो नांगौ हठात जों जेखुनु रुगि सुगि इमार्जेन्सि एम्बुलेन्स टेबुलेन्स जों थानानै के जों गारि दय थांमाया लामा हामिया इके अबो हाय जदि न सामु खायके हांके जों तामखे थां फायमानाय लायसुमानाय जों दय थांमायनाय
फाइबो मायनाय चिन बागै बेलाय के केबे मुंमो दिनैनि सालले सामुं मोथाकजाक दा ना फाइलिया दा सा जरा तो बरक तिरि फाया वातनि हने केबे मुं जाका बरक फाइमालिया के जदि फाइखाखै जों सालायनाय पालकेन और बनि बागै बोसों कुनु बुसुंनि बासा मानिया तामखै लामाने सामुं न आरखै खाइतौ जे खलायनाय अच्छा दारा जेहेतु नरक तो खरकसा मालखौ मथुनाय इउनियन नि अंगै अ आमसाइनि नायखलै तुइदुलै तंनाय एमडीसी एमएलए हेनाय रकनो आबो हाय सामुं खलायजागै तंमा रकनो बरकनि नजर नुकनानि उंथुं आबो हाय कयबलाय रक्ता मथंनाय आबो जों कयनाय बरनो साख्लायनि जों साइटो लायजाक जतन बरनो जों साख्लायनाय गामिनि बा अ एरिया जाता जरा परिचालना खायतंनाय बरं थानोबो जों मेसेज खायनाय साख्लायनाय दिनै बिसिं जों सानाय नि चातुले दङ साबो सानाय कारण बंनि सामुं जोंबो नायनाय ना बबो हायनि जों दाबो फायै जों नायलेखा गुबुन सामुंआबो तो कुनर कालार सिमिसबो सिमेन्टनि कालार किन्तु बिसिं किछु करि जत हासिंचा जों खरसायनाय लेखा नायलेमेन बिसिंगो जत जागासो महाय तो बाहाय किनै बो सागाते जों बाहाय अ चाका क्लायखेन को जत तेब काक थांमने ओ लामा इंनाय हिने खानाव तो जाजागैन दं माने गे तिनि नायनाय माने पहिला जों थाइफोर नुनुखा जे जाका माने स्लिप माने हायिंगो के बथागै एखेरेगे नाय माने जे अब माने जस्ट कालार सिमेन्टनि कालार के काम अब जस्ट ओ हावा जों नगले पामा हाके जानि लेपे गलांजाव कुनु माने जों सेटिस्फाइंग याव लामानो थि अच्छा अब बरनि सिमे बुसुक जरा खलायजाकनाय अब सामुं अब एमने तो yang को ताम हिनाय स्टेशन नि सिमे yang आप जरा खलायजांनायनि खानामोन आप जरा दिनखा माने जेन्दुक माने जराखौ तानिं जरा सबिजाक सुगजाराम हामबाय